खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी रङिया जिल्ला इउबिपिअ आसाम विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै खौरांगिरि मेल खुंफुंदों। नंगौ रङिया जिल्ला इउबिपिअनि आफादगिरि बिपिन बर' आरो गाहाय नेहाथारि दुलाल बर' बिथांमोना रङिया जिल्ला इउबिपिअनि मावथि फारियाफोरखौ लानानै रङिया ट्राइबेल रेस्ट हाउसआव मोनसे गोख्रों मावसुमा मेल खुंफुंदों आरो बे मावसुमा मेल जिरायनायनि गेजेरजों मिरु इउबिपिअनि फोसावखानाय थांखि बायदि रङिया जिल्ला इउबिपिअआबो फैगौ 9 एप्रिलाव खुंजानो गोनां आसाम विधानसभा बिसायख'थियाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय बिजेपि दोलो एबा एनडिएनि बिजाथिखौ मदद होगोनखौ थांखि लादों। मख'नो गोनांदि 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर'नि मोनबा आफादजों सावरायलायनायनि गेजेरजों थामथि गोजोन गोरोबथा जानानै थांनाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिटिआरनि बायजोनि बर'फोरनो बिकेडब्लिउएसि दाफुंनानै होनायखौ गोख्रोङै आबुं महर मोनफुंनांगौनि थाखाय बिजेपि दोलोआ रादाय होदों। आसामाव फिन बिजेपि दोलोआ सरकार दाफिननो हायोब्लानो थाबैनो बिकेडब्लिउएसिनि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन होननानै रादायखौ मावफुंनायनि थाखाय बिटिआरनि बायजोनि बर'फोरखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय बिजेपि दोलो एबा एनडिएनि बिजाथिनो गाव गावनि बेसेन गोसा भटखौ फामे बिबारनि सावगारियाव भट होनो खौरांगिरि मेलनि गेजेरजों खावलायदों रङिया जिल्ला इउबिपिअनि आफादगिरि बिपिन बर' आरो गाहाय नेहाथारि दुलाल बर' बिथांमोनहा। खुलुमबाय। जों खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै जों मानो बिजेपि हान्जाखौ सापर्ट खालामदो बेनि आं फंनैसो बुंनो सानदों। दिनै बिथांमोना जोंनि जिथुबा दाबिफोर दङ बे दाबिफोरखौ सुफुंनो थाखाय नाजागासिनो दङ आरो जोंनि लुबैनायफोरखौ बिथांमोना मावबोगासिनो दङ। ओंखायनो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद मिरु गौथुमा जिल्ला आफादफोरखौ बिथोन होनाय लेखायै जे बिजेपि हान्जाखौ जोङो मदद खालामनांगौ। ओंखायनो जोंबो खौसेथि बर' सुबुं आफाद रङिया जिल्लाया लोगोसे रङिया जिल्लाया जोंनि रङिया बिधानसभा समस्तिनि बिजेपि दोलोनि केन्डिडेटखौ आरो जोंनि कमलपुर समस्तिनि बिजाथिखौ आरो तामुलपुरनि बिसायख'थियाव बिटिआर तामुलपुरनि बिसायख'थियाव बिजाथि मोननाय मानव गेदेर बिस्वजित दैमारि सारखौ जों बिथांमोनखौ जोङो सापर्ट खालामदों। जोंनि एरियानि जिहेतु बिथांमोनाबो खाथि खाला जायो। ओंखायनो जोङो नों दा नागार आं दा नागार गासैबो साननानै जोङो बिजेपि दलनि बा बिजेपि हान्जानि केन्डिडेट जायफोरा सायख'जानाय बेखौ जोंनि जाहाथे खौसेथि बर' सुबुं आफादनि मावथि नोंथांमोना आरो लोगोसे बर' सुबुंफोरा जाहाथे भट होनानै देरहायो। मानो होनोब्ला बिथांमोननि नाजानायाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि किसुमान डिमान्डफोरा जानो थांगासिनो दङ आरो बिकेडब्लिउएसि जाहाथे आबुं महरै इलेक्सन गेलेनानै जों जाहाथे मोनो बेनि थाखाय जोङो बिथांमोना जोंखौ रोजा रोजा मदद खालामदों। ओंखायनो आं दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गासै रायजो राजाफोरखौ खावलायहरदों जाहाथे फैगौ दिनाव जाहाथे 9 एप्रिल सानाव जोंनि आसाम बिधानसभानि इलेक्सन जानो थांगासिनो दङ। बेवहाय जोंनि रङिया समस्तिनि मानव गेदेर बिजेपि दोलोनि भबेस कलिता बिथांनो आरो लोगोसे कमलपुर समस्तिनि मानव गेदेर दिगेन्द्र कलिता बिथांनो आरो लोगोसे जोंनि बिटिआरनि गयबारि समस्तिनि तामुलपुर समस्तिनि बिस्वजित दैमारि सारखौ जाहाथे नोंथांमोना नोंथांमोननि अननायखौ होनानै बिथांमोननि जा सावगारि दङ बा बिजेपि बिथांमोननि दोलोखौ जाहाथे जोङो भटखौ होनानै देरहानो हायो बेनि थाखाय गासै रायजो राजाफोर नोंथांखौ खावलायहरनाय जाबाय। लोगोसे गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरनानै जाहाथे बिथांमोना बांसिननिफ्राय बांसिन भट मोननानै जाहाथे देरहानानै आसाम बिधानसभायाव जोंनि गांनाय उखैनाय जोंनि डिमान्डफोरखौ जाहाथे सुफुङो बेनि थाखाय रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायहरदों आरो जोंबो आसा खालामदों बिथांमोना आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव जाहाथे देरहाबोगोन। जोंबो बिथांमोनसिम मोजां हामलायनायखौ बावहरबाय। फैगौ बिसायख'थियाव जुदि बिथांमोना मोजाङै मोजां भट मोननानै बांसिननिफ्राय बांसिन भट मोननानै जोंनि रायजो राजाफोरनि सापर्ट मोननानै जाहाथे बिथांमोना देरहायो बेनि थाखाय आं बिजेपिनि भट होनांगौ ना नोंथांमोना इउबिपिअ आरो बिजेपिनि गेजेराव माबा मोनसे बुजाबुजि दंलायो नामा? बे हान्जाखौ मानो सापर्ट खालामनो नोंथांमोनथ' गम मोनबायनो जे नोंथांमोननि चेनेलनि थाखाय चेनेलनि जुगै जों आगोलनिफ्राय बुंबाय थादों दाबो बुंदों जिहेथु जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जा डिमान्ड दङमोन बे डिमान्डफोरखौ सुफुंनो थाखाय
2014 मायथाइयाव जिहेतु जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जोनोम जादोंमोन आरो 2020 मायथाइयाव जिहेतु बिजेपि सरकारजों सुक्तिबद्ध मोनसे साक्षर जालायदोंमोन बे साक्षराव जोंहा बहुत डिमान्ड दंमोन बे डिमान्डफोरखौ बिथांमोना लाबोदों आरो बेखौ BKWC महरै जोंनो मोनसे दानानै होदों आरो बे BKWCआव जोंनि बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनो जा डिमान्ड दङ जाबायदि थासारि दङ बेफोरखौ बिथांमोना मावना होनाय थाखाय जोङो गोजोननाय मोनदों आरो मावबोबाय थागोन बेनि थाखाय जोङो बिजेपि दलखौ जोङो सापर्ट खालामो आरो बिथांमोना जोंनिनो खामानि मावगासिनो दङ बर'फोरनि बेनिखायनो जों बिथांमोनखौ सापर्ट खालामो आरो जोङो इउबिपिआ मोनसे अराजनैतिक मोनसे बर' माहारियारि आफाद जोंहा बेयाव राजनितिजों जेबो लोब्बा गैया जों रायजोनि स्वार्थआव जोङो जाय सरकारानोखि जोंखौ 2020नि 27 जानुवारियाव थामथि गोरोबथा बर' गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय जि माने बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बर' अनसाय गाव हायुङारि खुंथाय दानानै होबाय दा बेयो मोनसे बियो दिनैसिम फुलफिल जायाखै बा बेयो मोनसे नमिनेटेड बिबानगिरिबो जों दिनै जोङो जोंनि बर' रायजोफोरखौ माने सामलायबाय दङ खिन्थु जोंहा बेयाव अजद मोनसे दङ जे बेफोरबायदि माने मोनसे फुल फ्लेजेड नङै काउन्सिलजों बर'नि माने डेभेलपा माने जोंनो नांगौ बायदि माने जौगाथाय होनो हायाखै दा बिदियाव जोंहा जिहेतु बिजेपि सरकार थानाय समावनो दिल्ली सरकाराव बिजेपि दङ आसाम सरकाराव बिजेपि दङ बिथांमोनानो जोङो बेखौ काउन्सिलखौ जोंनो बर' रायजोनि थाखाय मोजांनि थाखाय होबाय बिथांमोना मावबोबाय थादों नाथाय मावनायावबो सम नांगौ होनना बुंदों माखासे दङ जेरै भिलेज नटिफिकेसन गिबि खोलोब बे भिलेज नटिफिकेसन होबाय बेनि उनाव माखासे एसे थालांबावनाय दङ बेखौबो बिथांमोना देग्लाय बोसोरावनो खालामगोन होनना बुंदों दा बिथांमोना आसा होदों दा खोथाया बेनो जे जों BKWCनि बाहेरायाव जोंहाबो बर' हिसाबै जेंना दङ सोलोंथाइनि जेंना जोंनि फरायसालिनि जेंना बायदि बिथिङाव जेंना दङ जोंहा मोनसे आसा दा BKWC दा फुल प्रेजेन्ट जायोबा जोंहा बेजों जोंनि नांगौ बायदि जिखिनि आंखाल जोंनि जायखिजाया बिथिङाव जौगानायनि जोंहा बेखौ सुफुंनो हागोन होननानै जोंहा मोनसे मिजिं दङ आरो बिथांमोना जोंनो आसा होदों फुल BKWCखौ फुल भिजिटखौ नैबे बोसोराव खालामनो हागोन जुदिहाय बिजेपि सरकारा आसाम सरकाराव फिन सरकार दानो हायो दा बिनि जोंहा बिनि थाखाय मोनसे मिजिंबो दङ जिहेतु बिथांमोनानो बिटिआर सुक्ति आरो काउन्सिल दानानै होबाय बेनि थाखाय आसा दङ ओंखायनो जों सानदों बर'फोरनि मोजांनि स्वार्थनि थाखाय बर' बिटिआरनि सिङाव थानाय बर'फोरनि मोनथायफोरा एसे आलादा आं बुंनो नागिरो आरो जोंनि बर्तमानाव BKWCनि सिङाव रायजो जानाय बर'फोरनि एसे इसुफोरा एसे आलादा ओंखायनो जों सानदों जे जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा राजखान्थि हानजाथ' नंखाया नङाबो थेवबो जोङो रायजोनि स्वार्थनि कारणे जों बिजेपिखौ सापर्ट खालामगोन आरो जोंनि मिरु खौसेथि बर' सुबुं आफादाबो उदाङैहाय बेखौ प्रेस मिट होनानै बुंदों जे बिजेपि दोलो बा NDA बिजाथिखौ सापर्ट खालामगोन बेबायदिनो मिरु आफादा बिथोन हरनाय बायदि जों जिल्ला जिल्ला जोंनि समस्तिनि जिखिनि बिजेपि दोलो बा NDAनि बिजाथि बिथांमोनखौ जोङो उदाङैनो जोंबो रायजोनि स्वार्थनि थाखाय जों बिथांमोनखौ भट होनो थाखाय जों खावलायगोन जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय बर'फोरखौ खावलायगोन लोगोसे जोंखौ मदद होनाय हिसाबै बिटिआरनि सिङाव थानाय रायजोफोरखौबो जोङो माने बिजेपियाव भट होनो थाखाय खावलायगोन मानो होनबा बे असम सरकाराव माने बिजेपिया सरकार दानो हायोबासो जोंनि स्वार्थफोराबो जाफुंगोन दा जोंनि जिखिनि सेन्ट्रेल आफाद बिथांमोना डक्टर रनिस पेगु बिथांजों रायलायो मानगोनां मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजोंबो गोबां खेब रायलायबाय गोबां खेब रायलायनायनि उनाव माने बिथाङा आसा होदों जे बिजेपि सरकारा फैयोब्ला नैबे बोसोरावनो माने जोंनि काउन्सिलनि इलेक्सनखौ बानायगोन होनना बुंदों बेयाव इउबिपिल' नङा गोबां जोंनि बर' माहारि आफादफोराबो बेखौ बिनि
बागै सावरायबाय दङ दा बिथांमोनाबो जों मालाबा जयो जों बर' माहारि आफादफोरा जों मालाबा जों जिल्लानि जानानै जों मोनसे एग्जिकिउटिभनि गेजेरजों सावरायलायो खिन्थु खोथाया सेम बिथांमोनबो बेखौ आसा होदों जे बिजेपि सरकाराहाय फिन फैफिनोब्ला माने जोंनि काउन्सिल बिकेडब्लिउसिखौ फुलफिल खालामगोन होनना बुंदों